अ सियाराखैलै उन्दुनो ओंखारबाय उन्दुनाया आद्रा जाबायना मोजां थां मामा आब' ये नायलाय मेला हाब्लानो बेयाव ना हाबगोन सा लोंलांबा फिथा जालांनि दा जाहांदो नोंथ' बिदि आदानोसो फैनांगौ लेखायनो मालाय धेमालिबो खालामगोन हेल' लोगोफोर नै आंहा ओमफ्राय न'आवहा आलासि जानो फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दायो नै लकेल दाउजों आलुजों भाजा बानायगासिनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय मा संनो नागिरदों दिनै आं देखायनोसै नोंथांमोननो ओमफ्राय नै बिथिंजाय पटल एवनो नागिरदों ओमफ्राय नै बिथिंजाय आलु हाना दोनदों ओमफ्राय नै बेयावहाय दङ अमा बेदरखौ बयल खालामना दोनदों बेखौ एवगोन ओमफ्राय नैबे जाबाय बेबो लकेल दाउआनो ओमफ्राय बेखौ मा बुङो सबायाव होगोन आरोना ओमफ्राय नै बिथिंजाय दाउदैखौ बयल खालामखांनानै फ्राय खालामना दोनबाय ओमफ्राय आं दायो नै लकेल दाउजों आलुजों भाजा बानायगासिनो दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो बिनि उनावहा मा सङो देखायलांबाय थागोन लोगोफोर गोबावथार जाबायमोन आं न'आवहा फैनो मोनैया ओमफ्राय दिनैहायसो दुर्गा फुजा नायनो होननानै फैदों आरोना लोगोफोर न'आवहाय ओमफ्राय बे भिडिअ दाख्लैनिमोन ओमफ्राय दिनैसो आपल'ड होनाय जाबाय आरोना लोगोफोर हाय लोगोफोर गासिखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै नै जोङो गानखां जोमखां देलायखां माने गामियावहा फुटबल दिनै खेला दं आरोना दिनै फार्स्ट माने अपेनिं खालामगोन दुर्गा बर'बो फैगोन आरोना ओमफ्राय दा जोङो बेयावनो थांनो थाखाय ओंखारखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जों थांबाय थानोसै नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै देलायखांबाय ओमफ्राय नैबे मबाइलाव आंना हासबेन्डआ बावगारलांबाय फिसालाखौ लाना थांबाय नालाय बावगारलांबाय दायो आं बेखौ लाना थांनोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनै भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय देखायलांबाय थानोसै फैदो बिदिब्ला नै जोङो थांनोसै लोगोफोर फैदो थांनोसै लोगोफोर दुर्गा बर'खौ नायनो थांनोसै जोंहा खेला नायथ'थ' आयु बावगारलांबाय मबाइलखौनो
Alas sebagai nadi. Alas saya pakai apa boleh? Tak ni mai deh. Jangan ini aku nak buka. Tak, ini kita. Aku boleh gana ni ya. Aku boleh ada. Rasa apa belum boleh? Mana? Ini belum. Mulai dulu. Dulu kapan udah foto sampai sih? Di pantai. Ya? Anjir gunung. Ada ya? Nanti saya. Rasa ada. Tahu deh. Hah? Kasih apa itu? Saya ada. Hah? Mana ya?